देख लीजिए ये लोग यहाँ पर हर सप्ताह गुरुवार और रविवार को यहाँ पर हर सप्ताह गुरुवार और रविवार को चंदाई सभा लगा करके हिंदुओं का ब्रेन वॉश करके ये लोग ईसाई बनाने का काम कर रहे हैं। पास्टर हो कौन पास्टर यहाँ? कोई नहीं है पास्टर। यहाँ चल क्या है? अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसाफोर नोंथांमोननो लागै दिनै मोनसे बेबायदि रादाब लानानै फैदों जेरावहाय RSS नि माखासे मेम्बारफोरा सुबुंफोरा बेबायदि गिर्जायाव तोड़फोर गिर्जायाव हाबनानै गोबां बावाल खालामदों, गिर्जायाव हाबनानै दावराव खालामदों, गिर्जायाव हाबनानै ख्रिस्टियानफोरनिफ्राय आइडि नागिरदों। बेबायदि नोंथांमोननो मोनसे रादाब लानानै फैदों आरो बे रादाबा गोबां गोदान रिसेन्टलि जानाय जाथाय। दा बेवहाय भिडिअखौ जोबजासिम नायगोन नोंथांमोना जेन गासै बाथ्राफोरखौ बुजिहैनो हायो आरो बे जाथाया बहा जादोंमोन बेफोर गासै बाथ्राफोरखौ आरो सोर बिथांमोना बेफोरखौ नोंथांमोननो रोखा रोखायै जोबनाय फारसे खोन्थाहैगोन। दा बेवहाय भिडिअखौ जोबजासिम नायगोन। देब्ला प्रियफोर नोंथांमोना बे भिडिअ क्लिपखौ नायग्रोदो। क्या चल रहा है? क्या चल रहा है? कन्वर्ट करवा रहे हो लोगों को, यहाँ बुला के लोगों का धर्म परिवर्तन करवा रहे हो आप लोग। चलिए पहले बाहर रहे भैया, बाहर में रह के बात करूँ भाई, फिर बुलवाएंगे ना इन लोगों को। बिल्कुल सब लोग आईडी चेक करवा लीजिए बस। और कुछ नहीं भैया, हम उसी के लिए आए बंद करवाना है। यहाँ जो लोग करवा रहे हैं उनके ऊपर कार्रवाई चाहिए तत्काल। हाँ, तत्काल प्रभाव से। ये देख लीजिए ये लोग यहाँ पर हर सप्ताह गुरुवार और रविवार को यहाँ पर हर सप्ताह गुरुवार और रविवार को चंदाई सभा लगा करके हिंदुओं का ब्रेन वॉश करके ये लोग ईसाई बनाने का काम कर रहे हैं। पास्टर हो कौन पास्टर यहाँ? कोई नहीं है पास्टर। यहाँ चल क्या है? वॉलंटियर वो तो मुझे पता है। आप लोग घूम घूम के लोगों को सजाते हो, सेवा में होते हो, सेवा के आगे हिंदुओं को धर्मांतरित करते हो। आप सब वॉलंटियर्स हो। आप सब का हर गुरुवार रविवार बैठक होता है। मुझे आप लोगों के बारे में एक जानकारी है। पूरी जानकारी लेने के बाद आज आप लोगों के पास पहुंचा है। आसा खालामदों नोंथांमोना नोंथांमोननि मेगनजों मोजाङै नायदों आरो खोनासंदों मा जादों। बेयाव माखासे सुबुंफोरा हयथ' माबा मोनसे सेमिनारफोर जादोंमोन। भिडिअखौ नायनानै बेबायदि नांदों, नाथाय बे मोनसे स्पेसियेल क्लास मोनसे सेमिनारफोर बायदि नुदों, ट्रेनिंफोरखौ बायदि नुदों। नाथाय बियो खुलुमनाय सिबिनायनि बाथ्रा नङा। बेखौ जोङो एसे आइडिया मोननो हायो। मानोना बेयाव खोब खम मानसिफोर दङमोन, हयथ' 20 जनसो मानसिफोर दङमोन आरो मोनसे डिसिप्लिनाव दङमोन। आरो बै समावनो माबा मोनसे फिल्मनि गुन्दा एन्ट्रि जानायफोर बायदि एन्ट्रि जादों। नोंथांमोना नायोब्ला मोजाङै नायोब्ला गम मोनगोन। बिथाङा जाबायदि हाबहैदों आरो हाबनानै बाथ्राफोर बुंहैदों। आरो बे बाथ्रानि गेजेराव मोनसे बाथ्रा दङ जाहैबाय, बे बाथ्रायानो जाहैबाय आइडि कार्ड नागिरनाय, आइडि कार्ड चेक खालामनांसिगौ होननानै। डेट मिन्स मानसिफोरा धोरोमनि आइडि कार्ड लाबाय नामा? बेबायदि मोनसे सोंलु फैयो नङा होमब्ला? दिनै हिन्दु समाजनि, हिन्दु फोथायनायनि गोबां मानसिफोर दङ जायफोरा गाव गावनि मन्दिरफ्राव थांनानै खुलुमहैयो। बिथांमोनाबोथ' बेबायदि आइडि कार्ड, हिन्दु जानायनि आइडि कार्ड लायाखै, बबेबा गुबुन धोरोमनि आइडि कार्ड लायाखै। मुस्लिमफोरा मस्जिदाव थांनायनि थाखाय खुलुमनाय सिबिनायनि थाखाय आइडि कार्ड लायाखै। ख्रिस्टियानफोराबो गिर्जायाव थांब्ला आइडि कार्ड लायाखै। नाथाय बै सेंग्राया बैयाव थांनानै आइडि कार्ड चेक खालामनांगौ होननानै बुंहैबाय। माबायदि सोमोनांथाव! बोरै दायखौ खोख्लैनो हागोन, बोरै दाय होनो हागोन? बेफोरखौनो बुंबाय थायो, बेफोरखौनो नागिरबाय थायो। जेराव नंखाय बेखौनो बाथ्रा बुङो। आरो लोगोसे दुखुनांथाव बाथ्राया बेबाव अनजाग्रा प्रियफोर नोंथांमोना सावगारि भिडिअखौ मोजाङै नायगोन जे बे भिडिअ सासे पुलिसबो दंबावोमोन, जाय पुलिसा जेबो खामानि मावाखै, जेबो बुङाखै, सिरि सिरिसो थाफागासिनो दङ। नोंथांमोना नुदों जे बेयाव सासे पुलिस दङमोन आरो बे पुलिसा सिरि थागासिनो दङ। दिनै बेबायदि समस्या जेराव सानफ्रोमबो बिथाङा बुंदों जे मोनफ्रोमबो रबिबाराव आं नोजोर होगासिनो दङ जे बेयाव धोरोम सोलायहोनायनि खामानि जागासिनो दङ। बेयाव मोनफ्रोमबो रबिबाराव धोरोम सोलायहोनाय जागासिनो दङ, मोनफ्रोमबो बुधबाराव धोरोम सोलायहोनायनि
खामानि जागासिनो दङ, जों नोजोर होगासिनो दङ, पुरा फोरमानजों फैदों होननानै बै सेंग्राया बुंदों। नाथाय नंखाय, बिथाङा जेबो खालामनो हायाखै। आरो मोनसे बाथ्रा नोंथांमोननो मोनथिहोनो हास्थायदों, जि सेंग्राया बेयाव दारि लानानै पुरा मोनसे दम दादागिरिजों गसंनानै दङ, बाथ्रा बुंदों, बिथांखौ माखासे दिननि आवगायाव एबा सिगाङाव आङो मोनसे भिडिअ क्लिप नोंथांमोन लानानै फैदोंमोन आरो बे भिडिअ क्लिपा एसे पुरानामोन, अब्लाबो नोंथांमोना मोनथिदोंमोन बे सेंग्राखौ पुलिसा हमदोंमोन, जेरावहाय सासे सेंग्राखौ बुदोंमोन आरो गिर्जाफोराव बेबायदिनो उसुबिदा होबाय थानायनि थाखाय बे सेंग्राखौ हमदोंमोन। नोंथांमोननो बे भिडिअ क्लिपखौ आं एसे दिन्थिगोन, नोंथांमोना बेखौ नायदो माबायदि बे सेंग्राखौ बै समावबो हमखादोंमोन। आरोबाव दिनै गिर्जायाव फिन फैफिनबावनानै बे सेंग्रायानो आरोबाव गन्डगल खालामफैदों। ख्रिस्टियान गिर्जायाव फैनानै खुलुमनाय सिबिनायखौ बन्द खालामदों, आइडि नागिरफैदों। जि जाथायनि बाथ्राखौ आङो बुंगासिनो दङ, नोंथांमोना नायगासिनो दङ, बे जाथाया छत्तीसगढ़आव जानाय जाथाय। येसुनजारा प्रियफोर, छत्तीसगढ़ बिलासपुराव जानाय मोनसे जाथाय। ख्रिस्ट'नि बिसाफोर, दिनै भारतआव जिसु ख्रिस्ट'खौ मुगैग्रा, ख्रिस्टियानफोरखौ मुगैग्रा, ख्रिस्टियाननि गिर्जा न'आव हाबनानै दुम दाखाल खालामग्रा गोबां बेक्तिफोर दंसै। गोबां नोजोर होखोमादों माबायदि थेर बेथेर खालामनानै होनो हागोन, खुलुमनाय सिबिनायखौ नस्थ' खालामनानै होनो हागोन, बेफोरखौनो नोजोर लाखिबाय थायो। जेराव जेबो समस्यायानो गैया, जेराव जों साफ्रोमबो ख्रिस्टियान सुबुंफोरा जिसु ख्रिस्ट'खौ केवल खुलुमो, दाव दाव खालामो, सिबियो, बेखौनो मेगन गोसा सुबुंफोरा नायनो हाया। धोरोम सोलायहोदों होननानै मोनफ्रोमबो गिर्जाफोराव थाङो, मोनफ्रोमबो खुलुमनाय सिबिनाय, माबा मोनसे सेमिनार जादोंब्ला, प्रेयार मिटिं जादोंब्ला बैफोराव थांनानै सानफ्रोमबो दुम दाखाल खालामहैनो हास्थायो। दा बेवहाय अनजाग्रा प्रियफोर, ख्रिस्ट'नि बिसाफोर, गाज्रिया गोबांनिख्रुइ गोबां बांबोदों। दा बेवहाय जोंबो जोंनि मावनांगौ खामानिखौ गोबांनिख्रुइ गोबां बांहोनांगोन। बे जाहैबाय आर'ज खालामनाय। आर'ज खालामनायखौ जोङो खालामथाबनो नांसिगोन अनजाग्रा प्रियफोर। फुंनि समाव, मोनानि समाव, सानजौफुनि समाव, जेसेबां जि समफ्राव हायो भारतनि थाखाय आर'ज खालामनाया मोजां। भारताव थानाय बै सुबुंफोरनि थाखाय आर'ज खालामनाया मोजां जाय सुबुंफोरा जिसु ख्रिस्ट'खौ नेवसियो। जेरै जोङो गोथार बाइबेलाव मोननो हायो, पौल, जाय पौला दामास्कासआव जिसु ख्रिस्ट'खौ लोगो मोनदोंमोन आरो बिनि सिगाङावनो गोबां मानसिफोरखौ सिथारनो अर्डार होदोंमोन, गोबां मण्डलिफोरखौ सेरखाय बेरखाय खालामदोंमोन, गोबां ख्रिस्टियानफोरखौ सेरखाय बेरखाय खालामदोंमोन। जिसु ख्रिस्ट'नि सेलाफोरा पौलखौ गिनानै खारनो गोनां जादोंमोन, जेरुसालेमखौ नागारनानै खारनो गोनां जादोंमोन, मानोना पौला बिसोरखौ सिथारनो थाखाय अर्डार होदोंमोन, तारना होनो थाखाय, पारसिकिउसन होनो थाखाय अर्डार होदोंमोन। बेनिखायनो जिसु ख्रिस्ट'नि सेलाफोराबो सेरखाय बेरखाय जानो गोनां जादोंमोन। अनजाग्रा प्रियफोर, दिनै जोंनि भारताव बेबायदि अबस्था। दा पौलखौ नाथाय जिसु ख्रिस्ट'आ ओरैनो हगाराखसै। जिसु ख्रिस्ट'आ पौलखौ नाजावबाय, गावनि रायजोनि थाखाय बाहायबाय आरो बयनिख्रुइबो बांसिन मण्डलिखौ गायसनबाय, बयनिख्रुइबो बांसिन गाहाम रादाबखौ पौला होबाय। गथै एसियायाव, बे एसिया हादोरमायाव गाहाम रादाबखौ पौला फोसावदों गावनि खालामनानै। ख्रिस्ट'नि बिसाफोर, दिनैबो गोबां जिसु ख्रिस्ट'खौ नायनो बाग्राफोरा दङ। दा बिथांमोननि थाखाय जों आर'ज खालामनि, जेन बिथांमोना जिसु ख्रिस्ट'खौ नुनो मोनो, जिसु ख्रिस्ट'खौ नुनो हायो आरो जिसु ख्रिस्ट'आ जेन बिथांमोनखौ नाजावो। बेनि थाखाय जों आर'जआव एक्टिभ जानि। नोंथांनि पार्सनेल प्रेयार समाव लागारबो आर'ज खालामगोन जेन जिसु ख्रिस्ट'खौ नायनो बाग्रा, मण्डलिखौ तारना होग्रा सुबुंफोरखौ जेन नाजावो, इनकाउन्टार जायो। दे अब्ला प्रियफोर, दिनैनि रादाबखौ बेसेयावनो दोनथ'नोसै। फैबाय थानाय समाव बेबायदिनो गोदान भिडिअ लानानै फैगोन, नेनानै थादो। आरो लोगोसे साबस्क्राइब खालामैफोरा साबस्क्राइब खालामदो, मोनसे लाइक होदो आरो भिडिअखौ शेयार खालामनो दाबावसै। थेंक इउ।